Hello friends, welcome to my YouTube channel. Nah, ini जोङो gwsangra जावनो थांनो नागिरदों. नायलांबाय थादो गाइस मोन अखा खाथिनि gwsangra मोनसे दोनो एकदम दैया बुरजा जादों नै ओमफ्राय gwsangraया एकदम खाथियाव मोनलायगोन दा बेखायनो नायलांलायदो गाइस मोन gwsangra जावनो थांनो नागिरदों नायलांबाय थादो अब्ला दैमाया बारिदों दैमाया नै खुख्लाजोब्बाय लामा माखाखौ वाव माय गॉड थांबाय थानोसै दा अखा खाथिनि gwsangra जावनो Wow, tamaga pura. Menuju balai. Akar singgalang bay. Rukol jara, sebat koro. Wow. Da ang gwsangra जावग्रा नै फिल्डआव मोनफैबाय gwsangraखौ बेयावनो मोनगोन नै दै गोजा जाजोबो दङ एकदम थले दङ खोमा gwsangraया जावनोसै मोनगोन ना मोना नायलांबाय थालायदो गाइसमोन रावबोनो फैयाखै आंहासो हारसिंल' फैबाय Yang jauh sih angin dah, yang nak kodala, gwsangra katanya mati dengan doa naik no, nih, yang deng gwsangra itu nih, nah lang bay thadu gobla guys men, kodang sebut apa yang deng ini, karena habis lang bay, itu siapa habis banyak, oh ini, ini apa ini, gwsangra itu terjadi, sensasi, ngasih men bay, katanya udah, oleh deng men. नै जोंना gwsangra जावग्राफोरा सब राउन्ड जाजोब्बाय जावै मेंलायलांबाय नायनि नै आंनिया मोजां मोजांबो जोंनिया वाव नै जगसे लांनि जगसे जावबानो मोनो गेजेर जाबाय आरो इलायसिनियाव दंबावो नाय आंनिखौ नायनो थेथलायाव वाव मोनबायानो नै जोंना गला आरो खासिना इनानो बांसिन मोनदों खोमा वाव इनो बांसिन मोनबाय नै इनो बारबाय मासे साफा खालामना लाबोनो हाबाय दे लथब नै जावगासिनो दङ दा मा मोननाय समखौ वाव नै मोनलायबायसो अखा खाथिनि gwsangra थलेयाव दोङो खदालसे सावनो मोनो हारिया बेसेबांखौ नै इसिना नै टेक्लायनाय गैथारा जावनो हायाखै दिनै आखाइजों गुरुआवनो सोरबा फाग्ला जावखानो रोंदोंनिया ओइ नै दासो फैजोबदों बिसोरो मोनाखै बारा Ora khasya mina share mena besang mun kana ini dah ninga oi na maling sudah apa lah khoi lagra oi na maling gasih jasigen maling gasih daso faido dosiawno maling gasih jasigen wow da jawbai थानोसै अखायाबो गाराखै अखा हागासिनो दङ जोंना गैया मोनाखै खमथार मोनबाय wow ini khasya मोनदों ini masih नुबाय नोङो देनाय जावना खिथनाय ओइनो जबाय मासे जबाय नायदोबो ओइनो मासे मोनलायबाय ओरै दोनबाय ओरै जोब्बाय वाव ओरै जावलायबाय जावबानो मोनो आग्लासो जावजोब्बाय नै जायगाखौ गैला बारा ini masih menilai जावबानो मोनो हे थंफुरनाय थाबानो फाग्लासो बिदि जायो नै इखिनिखौ जावजोब्बाय नै फुरा इखिनिखौ जावजोब्बाय गैला खिथनाय मासे ओइनो मासेबाव खनसेनो माथाम गाहाम मोनखायो फाग्लासो बिदि जायो माथामखा ओइनो मासेबाव माब्रै जावा लाखान माब्रै बिदि ओंखारो सोरबा हायास मोनबाय बिनो बिथाङा ओइनो मासेबाव खनसे जावबानो मासे मोनखायो मानै Oh my god, मानै गाहाम मोनखायो खनसेनो
ओइ नै मासेबाव ओइ नैखौ मासेबावमोन दे ओइ नैखौ नै नंगौना होमबा ओइ नै माथाम माथाम आरोबाव बिदि जायो रावबानो मोनो एबार गैया खुरनाय थाबासो मोनो ओइ नै मासे उनाव ओइ नै खारबाय नैलै नै थालांलायलांदो थालांदो जावनाया ओइ नै आथिं खाथियाव जबाय मासे जबाय जनायबाबो लायो फाइनालि गाइसमोन नै नायनोसै आङो बिथांनिखौ हास मोनबाय मानै माथाम गाहाम मोनदो दा जोबथ'बाय आरो बेखिनियावनो गुसिंग्रा जावनाया जाथ'बाय थांनोसै दसे थानानै बाहाय जावबावनोसै जोङो मोननायालाय मोनबाय 1 किल'सो दां नै फाग्ला थेथलादो गेजेरसे नांबाय थेथला गेजेरसे दा होमबा जोंनिया जोबथ'बाय दसे जावनानै थांसै अखाबो हाबाय थादो लोमजाला जोबगोन मायावबा